साबायखर जासिबाय। दिनैहाय जोङो अल बिटिआर टेट क्वालिफाइड एसोसिएशना गोसो गैयाब्लाबो माखासे बिटिसि सरकारनि गहैलु खामानि मावनायखौ सोलोंथाइनि बिथिङाव मोजां मोनैनि थाखाय जोङो दिनैहाय बे प्रेस मिट लानो गोनां जादों। प्रेस मिटनि गुबै थांखिया बेनो जि जोङो जोबोद दुखुनि गेजेरजों फोरमायनाय जायोदि जे थांनाय 34 दान आरो 2023 अक्ट'आव जे बिटिआर सरकार आरो 6 शेड्युल मोनथाम गभर्नमेन्टजों बिटिआर 6 शेड्युल कार्बि आंलं आरो डिमा हासाव बे मोनथामजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै बे थांनाय 30 एप्रिल खालि सेबाया 6 शेड्युल स्पेसियेल टेट मुं होनानै बे मोनथाम 6 शेड्युल काउन्सिलाव स्पेसियेल टेट आनजादखौ खुंदोंमोन। बिनिनो रिजाल्टआ थांनाय 15 मार्च 2023 मायथाइयाव रिजाल्टआ ओंखारदोंमोन। बे रिजाल्ट ओंखारनायाव दा जोंना बिटिआरआव मोनब्रैल' जिल्ला दं हिसाबै एलपिआव जोंहा गासै पास जादोंमोन 7335 केन्डिडेट बिथांमोना आरो इउपिआव जोंहा पास जादोंमोन गासै 5555। एलपि आरो इउपि जोंहा मोननैजों दाजाबनानै जुदि नायोब्ला 12890 केन्डिडेटफ्रा जोंना बिटिआरआव दा पास जानानै रिक्रुटमेन्ट मोनालासे ओरैनो दङ। आरो बेनि अनगायैबो आसाम गभर्नमेन्टआ 2021 मायथाइयाव टेट आनजाद खुंदोंमोन। बेवहायबो जोंनि बिटिआर मोनब्रै जिल्लायाव एलपि हिसाबै जोंनिया 3328 आरो इउपि हिसाबै 2628 गासै मोननैजों 5956 केन्डिडेटफ्रा जोंहा पास जादोंमोन। आरो बिनि सिगाङाव जोंहा 2019 मायथाइयावबो आसाम गभर्नमेन्टआ टेट आनजाद खुंदोंमोन। बेवहाय जोङो राउन्ड फिगार हिसाबै बे जोंनि मोनब्रै जिल्लायाव गासै 900 जन केन्डिडेटफ्रा पास जादोंमोन। दा जोङो 2023, 2021 आरो 2019 गासै जोङो दाजाबनानै जुदि नायोब्ला जोंना 2023आव दंमोन 12890 आरो 2021आव जोंहा पास जादोंमोन 5956 लोगोसे 2019आव जोंहा पास जादोंमोन 900। गासै जोङो दाजाबनानै नायोब्ला 19746 बिजाथिफोरा जोंहा बिटिआरआव पास जानानै अलरेडि दङ। थामहिनबा 19746 जन केन्डिडेटफ्रा जोंना बिटिआरआव एसामिस आरो बर' मोननैजों लायोबा बे केन्डिडेटफ्रा जोंहा दासिमाव पास जानानै दङ। नाथाय बे इसिबां बुरजा केन्डिडेटफ्रा बिटिआरआव पास जानानै दङब्लाबो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ दासिमबो खेबसेबो रिक्रुटमेन्ट होयिया जोबोद दुखुनांथाव आरो मोनसे लाजिथाव बाथ्रा। खारन जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बुंबाय थायो क्वालिटि इडुकेसननि खोथा, फोरोंगिरिफ्रा क्वालिटि जानांगौ, जोंनि बर' बिजों मिडियामफ्रा थांनानै थानांगौ। नाथाय बिथांमोना खुगायावल' क्वालिटिनि खोथा आरो जोंनि बर' बिजोङा थांनानै थानांगौनि बाथ्राखौ जों बे समाव ओरैनो बुंगारनाय बायदिसो जों नुगासिनो दङ। आसाम गभर्नमेन्टआथ' अलरेडि खेबथाम रिक्रुटमेन्ट होखांबाय। थांनाय 2021, 2022 मायथाइफ्राव आसाम गभर्नमेन्टआ बिटिआर सोरखारनिफ्राय खुंदों बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोङो बिटिआरआव पस्टआ खालि जानानै दंमोन। दा बेखौ सुफुंनो थाखाय जोंहा बिटिआर सोरखारा जोंनो स्पेसियेल टेट खुंनाय जादोंमोन। नाथाय स्पेसियेल टेटआ एग्जामा जोबखांनायनि उनाव रिजाल्ट होखांनायनि उनावबो दिनैसिमहालागै जोङो ना मार्कशिट मोन्दों ना जोङो सार्टिफिकेट मोन्दों। दा जोङो बेखौनो एपिल खालामो बिटिआर सोरखारनिसिम जोङो थाबैनो मार्कशिटजों लोगोसे सार्टिफिकेटखौ राननायजों लोगोसे थाबैनो रिक्रुटमेन्ट होनानै जोंनो एपइन्टमेन्ट होनांगौ। बेजों लोगोसे जोंहा बिटिआरनि सिङाव गोबां फरायसालिफोरा सिंगेल टिचार आरो बबेबा फरायसालिफोरा जिर' टिचार जानानै बबेबा फरायसालिजों एमइ फरायसालिफोरजों एमालगेमेसन जानो थांनायखौ जों नुनो मोनबाय थादों। दा बेफोरनि आन्दोआवनो दङ जोंहा मोनसे फरायसालियाव फोरोंगिरि गैयै। दा फोरोंगिरि गैयाब्ला मोनसे गामिनि बिमा बिफाया बा गार्जेनफोरा गावनि गथ' गथायफोरखौ मोनसे फरायसालियाव माबोरै थिसनहरगोन? जिहेथु मोनसे फरायसालियाव फोरोंगिरियानो गैयाब्ला होमबा फरायसाया बोरै सोलोंनो थांगोन? दा बेफोरखौ नायोब्ला जों नुनो मोनो
फोरोंगिरिखौ थिसननायनि दायथ'आ सोरखारनि दायथ'। बेनिखायनो जों फिन खनसेबाव खावलायो बिटिआर सोरखारा जोंनो थाबैनो रिक्रुटमेन्ट खालामना होनांगौ। लोगोसे जोंहा दा बिटिआर सोरखारनि चिफ सारआ बुंबाय थादों 1200टा SIU एप्रुभ जानो थांगासिनो दं होननानै। दा जोंहा बिटिआरनि सिङाव गोबां फरायसालि थानायलाय जों सानो 1200टाल' पस्टआ जोंनि माबायाव बिटिआरनि सिङाव थोजासे नङा होननानै आं सानो। बेनिखायनो आङो SSNनिफ्राय माखासे पस्टखौ बरननानै जोंनि बिटिआरनि सिङाव एडभार्टाइजमेन्ट होनो थाखाय आङो खावलायदों। लोगोसे एनरलमेन्ट गैयैनि माखासे आं माबाखौ फोरमायनो सानदों। जोंना दा जोंनि गामियावनो मोनसे जाथाय जानानै दङ। जोंनि गामिनि फरायसालियाव गुदि फरायसालियाव आरो सासेल' सिंगोल टिचार, नाथाय सिंगोल टिचार हिसाबै बेयाव अफिसियेल खामानि हेडमास्टार जानायलाय बेना अफिसियेल खामानि गोबां थायो। नाथाय बेयाव अफिसियेल खामानि थानायजों लोगोसे स्कुलखौ माबोरै फोरोंगोन, सोर फोरोंगोन? बियो अफिसाव खामानि मावनो थांनाय लोगो लोगो सासे फोरोंगिरिया बै स्कुलाव फोरोंगिरि फोरोंनो थाखाय सासेबो फोरोंगिरि थाया जायो। दा बेनि जाहोनाव मा खालामखो, जोंनि गामिजों लोगोसे गोबां गामिफोर दङ, माने गामिनिफ्रायनो गावजों गाव रायजो राजाफोरनाव थाइसे थाइनै थाखा खांनानै मा खालामदों, बेयाव फोरोंगिरिखौ ओरैनो थिसनथाइ होनानै दंथ'यो आरो। दा खिन्थु बैफोरबायदि फोरोंगिरि थिसनथाइ होनाया बिटिआर सोरखारनि खामानिमोन बा गभर्नमेन्टनि खामानिमोन। नाथाय बेफोर खामानिखौ जोङो रायजो राजायासो मावनो गोनां जानानै फैदों आरो। बेनिखायनो आं फिन खेबसेयाव आपिल खालामो, थाबैनो जोंनो बिटिआरनि चिफ EM सार बिथांखौ आं थाबैनो जोंनो रिक्रुटमेन्ट होनांगौ, आं बेखौ आपिल खालामदों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' सारजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि सारमोननिसिमबो जोङो सोरखारनि फारसे नारसिननानै जोंनो थाबैनो रिक्रुटमेन्टखौ खालामनानै होनो थाखाय खावलायहरनाय थाबाय।